hai lam sa sarang sa tinai tong joto tahu dai bok sungno ang tini phai sok paijak 18 takar jola jampoi jola ni tibramo thani ngai badai nai borang monang soros lebor mani rod sok khaijagai phai mani amtoli ni simi takar jola khati laioi tabo kaisa jagao phai bathak lai phaijak norok nugui mankhana mangkhli ni bisingte borok busaka tong thokta thokke tini bongnai rod thuna borok khalai jai tamni bagai o rod thuno khalai mani bisingte borok omsak tong thoksa thokung lajak phaide sang chini borom monang MLA sar bisojit koloi bai kok khaijo khaijo salai jai na sar puilan lam sang sarang jati belai hambai ni chora sang jati no bo akam ya paro puilan sangjak nai gangke tini je rod chu khaijak mani bo jaga ni simi tai bo jaga pai phainai pai phaika belai hambai তিনি চিনি রোড শো চিনি 18 টাকা জম্বুজা টাকা কনস্টিটিউয়েন্সি নেঙ্গै চিনি বরং মনাং সুরসनो गोबां बुट बायखे जों पास खायनाय हिनै दिनै आमथाइनि लुकराव जतन खाफुरै जों टंथकलायै जों म कासे बिजय मिছিল हिसाबै जों नाखा এবং চিনি তাই 2 দিন মাত্র তংसे চিনি यागा टाइम जों हायनो हाय जों बिजय मिছিল खायमामफिनाय दिनै जों आमतलि पारानि सिमिन जों चिनि दुखानिया मुरा जरा जों अरा प्रायनिया अबाउट 10 किलोमीटर हायङानो जों दिनै हिमै रोड शो खायलायखा তাই যিনি যত ওয়ারিয়ার্স রক যত বুবাগ্রানা হামজাকনাই রক তিনি যত নুখা এবং চিনি হব जों 100% কাপলাই जों साइमनो এবং हाइपनो जों दिनै पाब्लिक नो फनो गई पाब्लिक जों बासा फायै जत जों बासा दिनै मिलायै जों अर चिनि अ तुफानि मुरा फाय सक फायखा जों ताबो चिनि जे रुट सुनि अबो जों पाइदिनाय এবং जों अर जतनो जों किसा मिसा चालाया कलायै जों अंखार थानाय তাই চিনি কয়েক দিন টাइम जे 2 दिन टाइम दंमोनो जों मूल्यबान समयनो जों बसकेनि फाइनाय 10 तारिखो जों चिनि 18 टाकारजला जंबुजला कन्स्टिट्युएन्सि नै जों गासा मास गेदारिं खायनाय जों टाकारजला आमसायनो समनि उनाव जों मास गेदारिं खायफिनाय हिनै जों दिसन नालायखा এবং आबो 2 दिननि बिसङाव आबो कनफार्म होय थानाय तिनि अम हाय रोड शो खायजाक माने बिसिङाव बसक बरक फाय लगिर फायगा एक्चुअली जों दिनै दूर प्रोग्राम दं माने आवनो जों रोड शो हिसाबै जों नाखा दिनै आपन 1000-1200 बरक दं चिन लगियो जों जतन रोड शो खायलायखा जों जतन तामने बनो दाखलै जों नायो चिनि जे इलेक्शन अब जिरो भाइलेंस जों नाया जों जगह भाइलेंस याबा किसी पार्टी रक प्रत्येक दिन जगह हर बने बम फाटेरबो अब आनी को यानर बनगै दंना मिया हरबो जों कयेकटा बम रिकवर खायखा तामन सेकेंड गारि नबो जों मांखा र आटक खाय मानखा कम हारो प्रत्येक दिन चलि दंगो एक्चुअली जोंबो जों चिन 18 टाका जो जंबुजा कन्स्टिट्युएन्सि हायका 12 टाका जला जेचिनि असेम्बली दं माने जों मुचि और पीसफुल खायनो जों और इलेक्शन खायनो मुसुंगो आर चिन 12 टाका जला कन्स्टिट्युएन्सि नि बिसिंगो कायथाम एडिसि विलेज मेजर पर्सन खबजागो जों और काहाम गोबां बुबेन जों और कप्लाइं नाय अब चिनि कुनो सन्देह गरे 100% ग्यारेन्टी है सर नों साव मिया रगो बुममान का आगे रगो बुममाने फायं गांके दिनै रोड शो खायदिन गाव हायरो कुनो केबें मंफारा फायके दिनै आपातत आमदे केउ मतो करिखो दिनै माननीय मुख्यमंत्री चिन जंबुजला फाइनानि बगै जों नुखा आं एसपी बेकक सालायखा जों थानि कुनो प्रब्लेम करे जों सब जन पीस नायो जों पीस नि बिसिंते जतन खायलायके चावो कुनो कारणे आमदे भाइलेंस खायता खायतों अबो जों बावना साखा कारण खाकजाते जदि भाइलेंस संगे खाजदि बाबनि प्रतिक्रिया फाइमानो गाउन बगे अन बगे जों सावा जेटाम जों पीसफुली खायनो ओ इलेक्शन जों पाइलायने आनंद उत्सवेर मेजाज जों पाइलायने जों चिनि जतन चिनि अरनि चिनि आमसाइन लुकरक जतन जों आमन खावगो सिनालै सर पाइथागोन गायसनो सोंसिबोनो अचंग मारिनो कितिंगै लुकरंना बबो हायके नों निनि कक कचार मुं तंनाय आदि एक्चुअली जों कुनो आरो दाम सानाय तिनि जों चिनि गायसनो नासिक मुं जों केउ बरक जों बीजेपी ना हारिनान बगै तिप्रामथाना हारिना कांग्रेस ना हारिनान बगै सीपीएम ना हारिनान बगै केउ चिन नासिक मुं चिन बबगा नासिक मुं स्राय दं जों चिन परमानेंट सल्यूशन बगै जों फाइट खायदों चिन डेमोक्रेसी तंमान बगै जों इलेक्शन फाइट माखायाबो ठीक किन्तु चिन नासिक मुं इलेक्शन बुथ जितु सरकार गवर्नमेंट खायनो चिन नासिक मुंया चिन नासिक मुं स्राय दं जे जों तिप्रासे एकर्ड खायमानि जे जों त्रिपाक्षिक चुक्ति खायमानि अबनो इमप्लिमेंट माखायनाय किशोर रुलिंग पार्टी नक सायमानो दिनै बीजेपी हाय पार्टी जनो चिन बुबाग्रान कमा ऑफर खायजाका बाबा एलेक्शन नि बगै किन्तु जों नायो चिन डिमांड चिनि जे एकर्ड खायमानि दिनै लैंड राइट चिनि फ्यूचर चिन थिनांनो जों सेफ खायखालांनो बगैसे दिनै चिन अब मुभमेंट अ लक्ष्य उद्देश्य हायसे आन बगै केवने केव खा हामिया खाय जों केवनो खायना मुसुंगिया बा चिनि डेमोक्रेसी राइट दंमानि बगै चिन अधिकार नानानि बगै जों फाइट माखायो हायसे थ्रु डेमोक्रेटिक एवं गणतन्त्रनि बिसिंतै अचंग मारिनि बिसिंतै जों बसखां दिनबो जों कप्लाइ खायनो जों फुनुकनाय चिन जत थानजा दंमानि बगै अम थानजानि कासे प्रतीक थानजा चिन बै नांनानै जों तिनि इलेक्शन फाइट खायदों
बेलाके हामबाय सान हामबाय हामबाय आं खासुकसा एमएलए सार बो नाम साका बरकनि नासिकमानि पिसफुल खायनानि मां बरकनि नासिकमानि हिंगांके फियाबा थांनाय हरसा सकां रगो ताकारजला आमचायो जम्पैजला आमचायो बुमरकमान खाहानै चिनि एमएलए सार बो खुकपेरि साका अंके आबोनि यागुलबो बनो सोंनायखा तिनिनियो रोडशो आमहाय कुनो केबें मंग्रक दा फाय माने मुंसा आमहाय केबें मंग फायलिया ताबुक सिक जरा पिसफुल चलि दङ अंके बसकांनि चंमारिनो नासिगै बो लोकरंनो जे ककपिर माने आबो तो नरक खनायनो तंखना अंका टेबल नंनो फुनुगै थांनायाव माहाय मांफिलि नाय तंनानि बागै नरक सालब्रुमनो नाय तंनि स्रांचा